हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बड' लेंगुवेज जिके इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों नोंथाङा इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अब्ला भिडिअआव मोनसे लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरबाय आरो जुदि चेनेलाव गोदान अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। स' लोगोफोर जों दिनै सावरायगोन भारत हादरनि मोननैसो कुइसनफोरनि सायाव। फार्स्ट कुइसन, भारत हादरनि सोरगिदिं सीमाया बेसेबां बर्ग किल'मिटार? बेनि एन्सारा जागोन 32,87,263 बर्ग किल'मिटार। थामहिनबा भारत हादरनि सोरगिदिं सीमाया 32,87,263 बर्ग किल'मिटार। नेक्स्ट कुइसन, भारत हादरनि हा ओनसोलनि बेसेबां जौखोन्दोआ हायेन ओनसोल? थ' बेनि एन्सारा जागोन 43.3 जौखोन्दो। थामहिनबा भारत हादरनि हा ओनसोलनि 43.3 जौखोन्दोआ हायेन ओनसोल। नेक्स्टआव भारत हादरनि हा ओनसोलनि बेसेबां जौखोन्दोआ हाजो ओनसोल? बेनि एन्सारा जागोन 18.6 जौखोन्दो। थामहिनबा भारत हादरनि हा ओनसोलनि 18.6 जौखोन्दो हाया हाजो ओनसोल। नेक्स्टआव भारत हादरनि हा ओनसोलनि बेसेबां जौखोन्दोआ हाजोमा ओनसोल? बेनि एन्सारा जागोन 10.7 जौखोन्दो। थामहिनबा भारत हादरनि हा ओनसोलनि 10.7 जौखोन्दोआ हाजोमा ओनसोल। नेक्स्टआव भारत हादरनि हा ओनसोलनि बेसेबां जौखोन्दोआ हाग्रामा ओनसोल? बेनि एन्सारा जागोन 19.47 जौखोन्दो। थामहिनबा भारत हादरनि हा ओनसोलनि 19.47 जौखोन्दोआ हाग्रामा ओनसोल। नेक्स्टआव भारत हादरनि सोलोंथाइ गोनांनि जौखोन्दोआ बेसेबां? बेनि एन्सारा जागोन 74.04 जौखोन्दो। थामहिनबा भारत हादरनि सोलोंथाइ गोनांनि जौखोन्दोआ 74.04 जौखोन्दो। नेक्स्टआव भारत हादरनि सोलोंथाइ गोनां हौवाफोरनि जौखोन्दोआ बेसेबां? बेनि एन्सारा जागोन 82.14 जौखोन्दो। थामहिनबा भारत हादरनि सोलोंथाइ गोनां हौवाफोरनि जौखोन्दोआ 82.14 जौखोन्दो। लास्ट कुइसन, भारत हादरनि सोलोंथाइ गोनां हिन्जावफोरनि जौखोन्दोआ बेसेबां? बेनि एन्सारा जागोन 65.46 जौखोन्दो। थामहिनबा भारत हादरनि सोलोंथाइ गोनां हिन्जावफोरनि जौखोन्दोआ 65.46 जौखोन्दो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।